फायदे दिनै हाय ते कैसा हामजगमानि गथमा एबा लाभ स्टोरी खोनावै नायलायानो खरकजा ताखोक आनो शेयर खालायग्या बिनि मुं उंखा कुणाल देबबर्मा ते बिनि गामि के एबा बिनि एड्रेस के बिश्रामगंजनि आबोनि बागै नरक खोनावै दंदि बिनि अ हामजगमानि गथमानो पुइलानसिमि बायथाक जरा बो हुनके खरकजा बोरैबाय हामजग लायख्या अ बोरैबाय हामजग लायमानि पुइला हुनके बरक फेसबुक ते सिने लायमानि ते फेसबुक ते न बरक कन्टेक्ट लायख्या आबा हेके हामजग लायख्या फिया अ बरक पुइला हामजग लायफ्रो अ बोरै आसके न बनो हामजगो हनि कक्साव दा आबोनि बागै अ बोरै बनो कन्टेक्ट नम्बर बोरैका ते बबाय क काहम न साका ते आबोनि लगयो बो अ बोरै प्रमिस बखलायग्या एबा सोमाय दांखा आं नों बनो कायजाकनाय आं न पगै थांग्या आं न पयतो खलायो आमा हे गोबां मा ककथायबाय न अ बोरै बनो प्रमिस खलायग्या ते बिलिभ खलायनानि अमा हाय ककथायरावबो साका हायपानो बरक कन्टेक्ट उंलाय मालाय फानो अ बोरैनि के पार्सनेल एबा बिनि साकनि कायसा मोबाइल करै आबोनि बागै अ बोरै बिनि दल रगनि हाय काबा बिनि पेरेंट्स एबा बिनि बुमा खासंनि मोबाइल रगना वाय फानो अ जलाबाय ककसाव हायपानो बो आसकेना हामजगोनि अ चलानो सावैतो ते अ नरकनि दाखो अ कुणाल बो हामजगोनि न अ बोरैबाय काहम केनो बरक कक सालायतो सालजा हनके बिनि अ हामजगमा बोरै बनो साका अमा हायने आनि खरकजा दारा दंगो आगरतलाव बो दंगो आनि दारा बो नगो किफिलि फाइपुरो हनके आनो मोबाइल कताल पायरि फाइनापो आफरो हनके आंनो बायदे बो काहम के ककरक सालाय मालायनाय तावाना दि आंनो हामजगिने दं ते न आबाय क काहम के मा सेपनो आनो पयतो खलाइन दंदि आं बय हाया ने अब्रै बनो साव आव सालजा हनके कुबै न अब्रै बिनि बताबाय मोबाइल कताल पायरि फैजाका हने अ ताखो खनाका आफरो हनके अ ताखो बेलेकेन तंथबजा ताम हनके बो बिनि हामजगमा बोरैबाय ककमा सालायसिनाय ते काहम के कन्टेक्ट नगे मानसिनाय हने हनके अ बोरै बसाका आनि दारा न मोबाइल पायरि फैक्या हने हनके बरक आम हेके न सालि सालताम बरक मेसेज खलायलायक्या कक सालायक्या फिया आबनि उलो अ जला खनाका एबा अ ताखो खनाका बिनि अ हामजगमा बोरै बबाय सिमिंग्या गोबां मासला बायना कन्टेक्ट दंगो गोबां मासला न नाम्बार रो फेसबुक तै गोबां मासला नाम्बार सानके गोबां मासला न रियो गोबां मासला बायनो टेक्स्ट खलालायो आमा हाय इंगि दंगो हने हायबानो बो कोनो बखाबाया ति बो संगो तामन आमा हाय रक हने हनके साव अ बोरै बनो आनि दलसि इंगो आं दलमनि ताम साजागिया दा हने हनके आफरकेनो बसाव चाजागो ताम चाजागिया नै हाके आबा हाके न सावै तंका नों आं बाय कक सिमिंगो सावै तंदि आं को नंजागिया निनो मुसुं तेखेन तंबि हने फियाबा आबनि उलोले तेरक अ बोरै बनो मेसेज बखलायलिया टेक्स्ट बखलायलिया तेंका उलो हनके अ ताखो बनो एसएमएस एबा टेक्स्ट रखलायगान केबो रिप्लाय रियांका उलो बनो कल खलायगान केबो कल रिसीव खलायांका हायते के न उलो हनके बिनि नाम्बार रकनो तेरक ब्लॉक खलायनानि जेंका फिया अ ताखो हनके बनो आसके न बखाबाय हामजगमानि बागै नों तामो आनो अमा हाय खलायग्या नों तामो उंखा नों मोबाइल कताल मामनि यागुलो तामो उंगै थांका निनि तमुंग्रो बाहायके आगिनि सलाय जागै थांका हनि संगो नों आगि कक सामानि र अ कक थाइरो बिया कमावै थांका निनि असमय र बिया कमाका हनि संगो फियाबा पाइथागो अ बुखो एबा अ बोरै बनो अमा हाय निजि साका आनि आमा बाबु बो ननो आसक जाजगलिया आनि आमा बाबु बाय आं सालायग्यानायनि बागै बरक आसक ननो जाजगलिया ते नों बाय जेसे केबनो काया हनिसि दंगो आबनि बागै नों आनो पगिसि थांसि दिनि साका आव अ बोरै अ कक सामानि यागुलोले बनो कल बखलायलिया ते बिनि नाम्बार कुबै न ब्लॉक खलायरि बायख्या ते मेसेज खलायबो मेसेज थांगिया फेसबुक ते फनो खलायदि व्हाट्सएप ते फनो खलायदि अमो हायके बेबागो न ब्लॉक खलायै रिवैरि बायख्या हायपनो ताबो अ ताखो कुणाल अ बुरैनो बिन हामजगमा बोरैनो अमाय हायनि कक गजारै दंगो नों ताबुबो आनि लामो किफिलि फायदि आं ताबुबो ननो नासिनजाकनो आं ननो ताबुबो पगै मान्याखो आं ननो ताबुबो आगिन हायकिन हामजागै दंगो हायपानो नों आनि लामो किफिलि फायलिया हनके कायजागै फाना थांसिदि काहाम क्रंखायना तंदि हने अ ताखो ताबो अबनो कक गजारखा
The Cockbrook Disclosure YouTube channel no tei tongnai ang Andrew De Borma. Omo tamo hamjak mung kalaikha tamni bagui hamjagya hingkeba tatal sawi buni langmano thangnani kalaikha eba tractor aboni bagui no sawi mandi kubui hamjaknai borok jefrupano keboni langmano thangna bagui hamjagya tamo khe bono mannani muchuma bagui si hamjago hake okothoma bahai nangjaka abo comment khlaisadi te video no kaisa like redi okothoma no bo jesuk manjak share khlai redi te paithago omahai sirungmung gana te kubui kothoma rokno khnawi tongnani musung khanke o channel no subscribe khlaina di nor jotono kam krungno tongdi hambai।